आरो देरहानायाथ' रोखाखा। मानो होनोबा बेवहाय बिपिएफ होननाय जेबो गैला। हाग्रामा महिलारिनि जे बिपिएफ दोलो बे खख्लाबारियाव दिनै नुनो थांला। थ' दिनैनि बुथ सन्मिलननि गेजेरजों बे आरो रोखासिन जाबाय जे 2025 सननि जे बिटिसिनि बिसायख'थि, बेवहाय खख्लाबारि समस्थिखौ जोङो इजिलि देरहासार जानो हासिगोन। दा बेफोराव जों नोंथांमोना नुदों, देबरगावआव हाग्रामा महिलारिनि समस्थि देबरगावआव नोंथांमोना नुदों जे बेनिफिसियारिफोरखौ लानानै जोंनि खुंनाय जे मेल बा सरकारा खुंनाय मेलाव नोंथांमोना नुदों खमसे खम 12,000निबो बारा बेनिफिसियारिफ्रा बेवहाय बाहागो लादों। जुदि बिथांमोना रायजो राजाया जुदि बेवहाय बाहागो लायामोनब्ला जोङो बुंनो हागौमोन जे जेबो मावनो हायाखै। जोंनि सरकारा बा प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा खामानि मावनो हानायखायसो बै बेनिफिसियारिफ्रा जों लिंनाय लेखा बिथांमोना बाहागो लादों। जों जुदि गमामायैनो बिटिआरखौ जौगानायखौ जों जुदि लुबैदोंब्ला, जोंनि लाइमोनफोरखौ जों जुदि खामानि मोनजानायखौ लुबैदोंबा, जोंनि आनएमप्लयड इयुथ्सफोरखौ जों जुदि साखरि मोनजानो लुबैदोंबा जोंनाव इन्डास्ट्रिया फैनांगोन। जोंनाव जुदि इन्डास्ट्रिया गैयाबा, जों जुदि इन्डास्ट्रिखौ एस्टाब्लिश खालामनो हायाबा जोङो बोरै एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो हागोन? दिनै बे परबतझराव जे हानि जे माने दावराव दावसि जाबाय थादों, बेवहाय बिपिएफ दोलोआ माखासे नंखाय बाथ्रा बानसावनानै बिथांमोना दिनै रायजो राजाखौ नंखाय बिफदआव खोख्लैनो नागिरदों। नाथाय बेयाव जुदि इन्डास्ट्रिया जायोबा जोंनि गोबां लाइमोनफ्रा बेवहाय साखरि मोनगोन आरो गोबां जोंनि बे ओनसोलनि माखासे बेबादि ओरैनो गोग्लैसोनानै थानाय माखासे जोंनि लाइमोनफ्रा बेवहाय खामानि मावनानै जोंनि न'खरखौ जोङो फोथांनो हागोन। दा बेखौ जोङो गोथौयै सिन्था खालामनांगोन। राजनितिनि मुङाव बे परबतझरानि हाखौ लानानै बिपिएफआ बेबादि राजनिति खालामबाय थानायखौ बन्द' खालामनाया मोजां। बिजेपि गावसिनि बिथांमोननि डिसिसन बादि खारगोन। दा बिजेपिया बबे बबे समस्थियाव केन्डिडेट होयो होआ जोंहा बेखौ बुंनांगौ गैया। खिन्थु इउपिपिएल हिसाबै जोङो गाव हारसिङैनो जोंना जे 40था समस्थियाव 3200था बुथ दङ, जोंना 445था प्राइमारि कमिटि दङ। दिनैनि दिनाव इउपिपिएला गाव हारसिङैनो मोनफ्रोमबो समस्थियाव कन्टेस्ट खालामनानै जोङो 30निबो बारा समस्थियाव देरहानो हानाय जोंहा मोनसे केपासिटि दङ। दा बेखौ लानानै जोङो बारा जोङो सिन्था खालामा जे बबे दोलोआ बबे समस्थियाव इलेकसन गेलेगोन, बबे पार्टिया बबे समस्थियाव केन्डिडेट होगोन, बेखौ लानानै जोङो बारा खर' सायाखै।